खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 डिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोसोआव जेखौ सानदों बेखौनो मावफुंनो हागोन। नोंथांनि साना रंजा बाजायैनो बारलांगोन। वृष राशि, गावनि थांखिखौ जाफुंसार होनायाव देरहासार जानो हागोन। बिमा बिफाया खुसिजों साग्लोबसारगोन। मिथुन राशि, नोंथांनि आरजिनानै लानाय रांखावरिया जोबस्रांलांगोन। गोबां जारलायाव गोग्लैनांगोन। कर्कट राशि, नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। सिंह राशि, नंखाय बाथ्रानि थाखाय सोरजोंबा नांलायलायनो हागौ। सुथुर जानानै थालायगोन। कन्या राशि, गोरोन्थि हाबा मावनानै साजा मोननो गोसोआव गिनाय सोमजिगोन। गोबां असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि, नोंथाङा दिनै गोदान रादाय खानो हागोन। न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। वृश्चिक राशि, गावनि मोजां मोननायजों फिसा बाथ्रानि थाखायनो नागारलायगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि, गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। मकर राशि, नोंथांनि गथ'आ गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। समाजाव मोजां मुं गोसारगोन। कुम्भ राशि, धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांगोन। मीन राशि, गावनि आंगो लोगोजों मानिबा जाहोनाव सोमोन्दो नागारलायगोन। साना जेथोगोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।